साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायदों आसा खालामदों बयबो मोजां होननानै। दिनै नोंथांमोनजों लोगोसे मोनसे बिसेस आयदायाव बाथ्राखौ सावरायनो होननानै फैदों। नाथाय बाथ्राखौ सावरायनायनि सिगाङावनो नोंथाङा माब्लाबा गावखौनो बे सोंलुखौ सोंफेरदोंना? बे जाहैबाय, आं आंनि धोरोमखौ फालियो, आं सिबियो, आं उखैहाबना थायो, अब्ला आं मानो इसोरनि गोजोनखौ मोननो हाया? मानोना आं धोरोमनि सोमोन्दै मिथियो, नाथाय आं इसोरखौ मिथिया। दिनै जों मोनसे जोबोद गोथौ आयदाखौ बुजिगोन। धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फाराग दं? दिनै जों बे बिसयाव बाथ्राखौ सावरायगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, येस, बे जाहैबाय मा धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फाराग दं? जों बेखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो नाजागोन, सोलोंनो नाजागोन। अबयसे मोनसे थोंजों बाथ्राखौ आंबो बुंनो गोनां जागोन जे आंबो सासे सोलोंसासो, आंबो सोलोंगासिनोसो दङ। नोंथांमोननो फोरमायनायनि गेजेरजों, नोंथांमोननो बेखेवनायनि गेजेरजों आंबो गोबां सोलोंगासिनो दङ। दा बेयावखाय आं जे नोंथांमोननो पारफेक्ट बाथ्राखौ लाबोनो हागोन बेबो नंजोबा, नाथाय हानायमानिखौ आं नाजानानै नोंथांमोननो लानानै फैदों। बे जाहैबाय धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फाराग दङ। दिनै जों बे बिसयाव नायगोन आरो बे फारागथिया मानो जोंनि जिउखौ आबुङै सोलायनो हागौ, जों बेखौबो लोगोसे मोनथिगोन। देट मिन्स धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फाराग दङ, आरो जुदि बे फारागा दङब्ला बे फारागा जोंनि थाखाय गोबां मोनथिनांगौ आरो गोबां आशीर्बाद एबा जोंनो गियानखौ लानानै फैगोन। दे अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो, जोङो माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै जोङो बाथ्राखौ सावरायलांगोन। दा बेनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामदो। दे अब्ला जोङो दिनैनि सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फाराग दं। सेथि बाथ्रानि फारागथिखौ जोङो नायदोनि। बे जाहैबाय, सेथियावनो दङ जाहैबाय धोरोम आरो इसोरनि ओंथि बेखेवनायाव फारागथि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, धोरोम जायखौ जोङो धोरोम होननानै बुंदों, जायखौ जोङो धोरोम सोदोब बाहायो, बे धोरोम सोदोबनि ओंथि एबा बेनो जाहैबाय जायखौ मानसिफ्रा इसोरसिम सहैनायनि राहा महरै सोरजिनानै लादों। बे जाहैबाय मानसिजों सोरजि जानाय, जेरावहाय मानसिफोरा साननानै लादों एबा मोनसे माध्यम, मोनसे राहा खालामनानै लादों। बे जाहैबाय मानसिफ्रा जेन इसोरनिसिम सहैनो हायो, बेनि थाखाय धोरोमखौ सोरजिनानै लादों। आरो बेजोंनो लोगोसे मोनफ्रोमबो धोरोमहा गावनि धोरोमफोर, नेमखान्थिफोर, आसार खान्थिफोर आरो नेमखान्थिफोर थायो। बिदिन्थि महरै हिन्दु धोरोमाव उपवास सिबिनाय, थानसालिफोराव थांनाय, इस्लामाव एबा इस्लाम धोरोमाव आर'ज गाबनाय, जायखौ नामाज होननानै बुङो, उपवास जायखौ रजा होननानै बुङो, गोथार थावनि दावबायनाय, बेफोर थायो। आरो ख्रिस्टियान धोरोमाव आर'ज गाबनाय, बाप्तिस्मा लानाय, गिर्जायाव सिबिहैनाय, बेफोरनो जाहैबाय धोरोम। धोरोमाव गोबां खान्थिफोर थायो, बेफोरखौ मानसिफ्रा सोरजिनानै लादों। नाथाय जि इसोर सोदोब दङ, इसोर, बे इसोरा मोनसे खान्थि नङा, मोनसे बिखान्थि नङा। बियो सासे गोथां आध्यात्मिक थामोनथि, जाय जोंखौ जोंनि गोसोनिफ्रायल' बुजियो। आरो जायफ्रा बिखौ सिबियो बिसोरो आत्मा आरो सैथोजों सिबिनांगोन, जायखौ बाइबेला जोंनो खोन्थादों जहननि 4:22 सिरियाव। इसोरा जिउ आरो बिखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। ख्रिस्ट'नि अनजाग्रा प्रियफोर, अनजाग्राफोर, धोरोमखौ मानसिफोरा सोरजिदों, नाथाय इसोरखौ जों सोरजिनो हाया। इसोरा सोरजि जानाय नङा, बियो गोदो गोदायनिफ्रायनो थाखानाय, इसोरहा सोरजिनाय गैया। धोरोमा जाहैबाय सोरजि जानाय। धोरोम आरो इसोरनि गेजेराव नैथि फारागथि, बेनो जाहैबाय धोरोमा नेमखान्थि फोरोङो, इसोरा मोनसे सोमोन्दो लुबैयो। येस अनजाग्रा आंगोफोर, धोरोमा बुङो बेबादि खालाम, बेबादि दा खालाम, नाथाय इसोरा बुङो आंखौ मिथि, आंखौ मोजां मोन आरो आंजों थाबायफा होननानैसो इसोरा बुङो। नाथाय धोरोमा मा बुङो? बेखौ दामाव, बेबायदि खालाम, बैबायदि दाखालाम।
बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय इसोरा आंखौ मिथि, आंखौ मोजां मोन आरो आंजों थाबायफा होननानै इसोरा बुङो। बिदिन्थि हिसाबै जोङो नायदोनि नोंथाङा सासे बिफानि नेमफोरखौ मानिनो हागौ, नाथाय बे सोमोन्दोआ गोथौसिन जागोन जेब्लासिम अननाय आरो सुंज्लायनाय गैया। जिसु ख्रिस्ट'आ बुङो, अनजाग्रा प्रियफोर, नाय आं दरजायाव गसंना बुयो। जुदि सोरबा आंनि गारांखौ खोनायोब्ला आरो दरजाखौ खेवोब्ला आं बिनि खाथियाव हाबफैगोन आरो बिजों लोगोसे जाहैगोन आरो बियो आंजोंबो जाहैगोन। जेराव जोङो मोननो हायो नुजा होजानाय 3:20 सिरियाव। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनोदि इसोरा जोंनि नेमफोराव गैया, नाथाय जोंनि गोसोनि दरजायाव गसंनानै इसोरा थायो। इसोरा मानसिनि बानायनाय नेमखान्थिफोराव थाया। दिनै जिथु जों धोरोम फालिगासिनो दङ, गोबां मानसिफ्रा धोरोमाव दङ, बै धोरोमाव गोबां नेमखान्थिफोर दङ आरो बै नेमखान्थियाव इसोरा थाया। इसोरा नेमजों नङा, इसोरा स्वयं गावनो मोनसे नियमखौ होनो हाग्रा, खान्थिखौ होनो हाग्रा, नाथाय गुबुननि खान्थिजों नङा, मानसिनि बानायनाय नेमखान्थिजों नङा। धोरोम आरो इसोरनि थामथि फारागथिनि बाथ्रा बेनो जाहैबाय, गोबां धोरोमफोर थानो हागौ, नाथाय इसोरनि बेलायाव इसोरा सासेल'। धोरोमा गोबां, नाथाय इसोरा सासेल'। दिनै बुहुमाव रोजा रोजा धोरोमफोर दं, नाथाय मोनफ्रोमबो धोरोमनि इसोर गुबुन गुबुन नामा? जोंहा बेयाव मोनसे सोंलु खालामनांगौ दङ। मानोना बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोमफोर दङ, आलादा आलादा धोरोमफोर दङ आरो बयबो इसोरखौनो खुलुमगासिनो दङ। नाथाय जिहेतु धोरोमा गुबुन गुबुनब्ला इसोराबो गुबुन गुबुन नामा होननाय मोनसे सोंलुआ फैयो। बेयाव जों फिननाय नायोब्ला नङा, इसोरा गुबुन गुबुन नामा होननायनि फिननाय जिथु फैगोन बे जाहैबाय नङा, इसोरा माब्लाबाबो गुबुन गुबुन जानो हाया। इसोरा सासे गासैनिबो सोरजिगिरि। बाइबेला बे बिसयाव ओरैहाय बुंदों, सासे इसोर दं आरो मानसि आरो इसोरनि गेजेराव सासे गेजेरारि दं, जिसु ख्रिस्ट'। 1 तिमथि 2:5 सिरि, जेराव स्पष्टयै इसोरनि बोसोना बुंदों जे केवल सासेल' इसोर दं आरो गुबुन इसोर गैया। बुहुमाव मानसि बानायनाय धोरोमफोरा रोजा रोजा धोरोम थानो हागौ। गुबुन गुबुन रोखोमनि धोरोम, गुबुन गुबुन रोखोमनि इसोरनि मुंफोर थानो हागौ। मानसिफोरा जिहेतु दानानै लादों, धोरोमखौ दानानै लादों, बानायनानै लादों, दा बेयावहाय हयथ' गोबां मानसिफोरा इसोरनि मुंफोरखौबो आलादा आलादा होनो हागौ, इसोरखौ आलादा आलादा बानायनानैबो लानो हागौ। नाथाय गोथार बोसोन, इसोरनि बोसोन बाइबेला बुंदों जे केवल सासेल' इसोर दं। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, धोरोमा जोंनो लागै लामा दिन्थिनानै होनो हायो, नाथाय धोरोमा जोंखौ इसोरनिसिम लांनानै होनो हाया, इसोरनिसिम सहैया। नाथाय धोरोमा जोंनो लामाखौ दिन्थियो। नाथाय जिथु जोंनि थांखि, धोरोमनि जिथु थांखि दङ, बे थांखिया जाहैबाय इसोर। धोरोम आरो इसोरनि ब्रैथि फारागथिनि बाथ्रा बेनो जाहैबाय, धोरोमाव फारागथि थानो हागौ, नाथाय इसोरनियाव सैथो दं, फारागथि गैया। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्राफोर, माब्लाबा माब्लाबा मानसिफ्रा धोरोमनि मुङाव नांज्लायो। बिसोरो थानसालिखौ रैखा खालामनो जुजियो, नाथाय गावसोरनि गोसोखौ गोथार खालामनो नाजाया। जों बेबायदि परिस्थिति जों नुयो। गोबां धोरोमफोर दङ, धोरोमनि सुबुंफोर दङ, जे गाव गावनि धोरोमखौ बयनिख्रुइ साबसिननिख्रुइ साबसिन आरो बे बिसयखौ लानानैनो गोबां नांज्लाय खमज्लाय खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय इसोरखौ माब्लाबाबो हिंसा, मुगैनाय एबा दिन्थिफुंनायाव मोननाय जाया। बे बाथ्राखौ बुजिनांगोन। बिखौ अननाय, निमाहा होनाय आरो अननायाव मोननाय जायो। जिसु ख्रिस्ट'आ बेयावखायनो बेबायदि बुंदों, जाय गुबुनखौ मोजां मोनो बियो आंनि नंगुबै चेला एबा नंगुबै सोलोंसा होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बेनिखायनो बाइबेला जोंखौ फोरोङो दि सैथो धोरोमानो बै जाय मोजां मोननायाव दिन्थिजायो। सैथो धोरोमा मा? जायहा मोजां मोननायनि गेजेरजों खामानि मावो। धोरोमाव दिनै गोबां रोखोमनि फारागथिफोर दङ। धोरोमाव गोबां रोखोमनि फारागथिफोर थानो हागौ, नाथाय इसोरनियाव जेबो फारागथि गैया। इसोरा बयखौबो समान नायो आरो इसोरा बयनिफ्रायबो बे मोनसेखौनो हास्थायो, बे जाहैबाय अननाय। जों बयबो बेजों बे अनज्लायो, बेखौसो हास्थायो। धोरोमनि मुङै नांज्लाय खमज्लायखौ बियो मोजां मोना। जिहेतु धोरोमखौ मानसिफोरा दानानै लादों, दा बेनो जाहैबाय गिदिर फारागथि।
धोरोम आरो इसोरनि बाथि फारागथि बेनो जाहैबाय धोरोमा बायजोआरि आरो इसोरा सिंनि। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै धोरोमा बुङो सिबिनाय खालाम, थानसालियाव थां, उपबास खालाम होननानै। नाथाय बे बिसयाव इसोरा बेबायदि सोंदों एबा बेबायदि बुंदों, नोंथाङा नोंथांनि गोसोआव आंनि थाखाय जायगा बानायदों नामा? बेबायदि मोनसे सोंलुखौ इसोरा जेब्लायबो खालामो। जों बायजोआव जोबोद धोरोमारि जानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, जों बायजोआव, जों बाहेरायाव गोबां धोरोमारि जानो हागौ। बुंनाय बायदि, सोरबा बुंनाय बायदि, सोरनिबा धोरोमनि खान्थि बायदियै बबेबा मन्दिराव थांनाय, मस्जिदाव थांनाय, गिर्जायाव थांनाय, गोबां रोखोमनि सायावनि बायजोआरिखौ जों गोबां दिन्थिनो हागौ। नाथाय जुदि जों सिङाव मुगैनाय, गोगानाय आरो स्वार्थजों बुंफबनायब्ला जों इसोरखौ मिथिया होननानै बुंनो हायो। जाय बेक्तिनि इसिङाव, गोसो इसिङाव मुगैनाय, गोगानाय आरो स्वार्थजों बुंफबनाय बेफोरबायदि गोसोखौ लानानै दङब्ला बियो इसोरखौ मिथिया। बाइबेला बुङो मानसिया बायजोआरि नुथायखौ नायो, नाथाय इसोरा बिखाखौ नायो। 1 सामुएल 14:7। बेनिखायनो धोरोमा बायजोआरि आरो इसोरा सिंनि। इसोरा सिंनिखौ नायो, धोरोमा, मानसिनि जिथु धोरोम, बे धोरोमा सायावनिखौ नायो। धोरोम आरो इसोरनि दथि फारागथि बेनो जाहैबाय धोरोमनि गेजेरजों सोलायनाया सिमा गोनां, नाथाय इसोरल' जिउखौ सोलायनो हायो। धोरोमा मोनसे दाथाय होनो हागौ, नाथाय इसोरा जोंनो गोदान साननाय, गोदान मिजिं आरो गोदान लामा होयो। जेब्ला इसोरा जोंनि जिउआव हाबो, अब्ला जों धोरोमनि उनसंगिरिल' नङा, नाथाय इसोरनि सैथो फिसाज्लाफोर आरो फिसाजोफोर जायो। बाइबेला बुंदों बिखौ मोननाय गासैनोबो बियो इसोरनि फिसाफोर जानायनि मोन्थाय होदों। जहन 7:12। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो लोगोफोर, धोरोमनि बेलाजों सोलायनाया आलादा जागोन, इसोरनि गेजेरजों सोलायनाया आलादा जागोन। इसोरा कमप्लिटलि जिउखौ सोलायनानै होनो हायो। धोरोमनि सोलायनाया सिमा गोनां मोनसे सोलायनाय जायो। नायगिरिफोर, जुदि धोरोमा जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोयोब्ला अब्ला बियो गोबां समायना। नाथाय जुदि धोरोमा जोंखौ गुबुननिफ्राय गोजानाव लाबोयोब्ला एबा लाङोब्ला, जोंखौ गोरा खालामोब्ला, अब्ला जों गावसोरनि सिङाव नायनांगोन। गोसो इसिङाव जों गाव गावखौ नायनांगोन। इसोरा जोंनिफ्राय नेमफोरनि फारिलाइ लुबैया, नाथाय बियो जोंनिफ्राय थार अननाय, सिबिनाय आरो फोथायनायखौसो लुबैयो। नोंथाङा दिनैबो, दाबो, बे समावबो इसोरखौ मिथिनो हायो। नोंथाङा जायखि धोरोमनिनो जाया मानो, मानोना इसोरा धोरोमजों खाजानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, नायगिरिफोर, नाथाय मोनफ्रोमबो बिखायाव थायो। बियो थार थांखिजों बिखौ नागिरो। थार थांखिजों बियो बयनिबो गोसोखौ हास्थायो, गोसोआव थानो नागिरो। नोंथाङा आंखौ नागिरगोन, आरो जेब्ला नोंथाङा आंखौ गोसोजों नागिरगोन, अब्ला आंखौ नागिरगोन, अब्ला मोनगोन। जेरेमिया 29:13 जोंखौ बेबायदि इसोरनि बोसोना फोरोंदों। जाय बेक्तिया दिनै इसोरखौ नागिरगोन बियो मोननो हागोन। जायहा गोसोआव गांगोन बिनियाव इसोरा थागोन, आरो बे इसोरानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। नोंथाङा जेखि धोरोमावनो जाया मानो, नोंथाङा जेखि सम्प्रदायनि मानसि जाया मानो, जेब्ला नोंथाङा गोसोआव इसोरखौ नागिरगोन, जिसु ख्रिस्ट'खौ नागिरगोन, जिसु ख्रिस्ट'आ नोंनियाव थागोन। फै, अब्ला धोरोमनि गासै खान्थि नङा, नाथाय इसोरनि खान्थिनि गेजेरजों जों इसोरखौ नागिरनि, इसोरखौ नाजावनि। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों जायफोरा नायगिरिफोर गोसोआव गोबां सोंलुफोर दङमोन, धोरोम आरो इसोरनि गेजेराव मा फारागथि दं होननानै, बेफोर गासैखौ एसेब्लाबो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आइडिया मोनदों होननानै फोथायदों। आरो नोंथाङा थारैनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट, लाइक, शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ, प्रेज द लर्ड।